đi huống con nào, mày đi huống con. Mày huống mày không có này, nó huống là một trăm mà. Huống cái trong đó làm nào? Channel thumbnail आरो intro नायनानैथ' नोंथांमोना दिनैनि आपडेटआ मानि सायाव जागोन नोंथांमोना मिन्थिखाबाय भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबानो जाबाय मानो होनब्ला दाथ' नोंथांमोना गोबाङानो फेसबुकआव मोनसे भिडिअ शेयार जाबाय थानाय नुबाय दंखायो जानांगौ फाथैलाय बिसिलाय बे आपडेटआ नोंथांमोना फुल भिडिअखौ नुबायबो जानो हागौ नुवाखैबा भिडिअखौ फुल नायलांबानो जाबाय दा खोनानाय मथे बे हिनजावा हाबा जाखानाय बिनिफ्राय गथ'बो दंखायो गथ' गोनांखायानो दा गुबुन हौवाजों बेफोरबायदिनो थांदोंमोन होननाय बायदि खोनादों मोनदों आरोना बिनिफ्राय साबा ना मा हौवा मोजां मोनो होननानैबो बुंनाय खोनानो मोनदों भिडिअनि गेजेरै नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबा मोजाङै मिन्थिनानै मोनगोन आरो खोनानाय मथे बे हिनजावा थंलानि बुंनाय मोनसे पस्टआव नुनो मोनदों आरोना नोंथांमोना जुदि सोरबाफोर मोजाङै मिन्थिबायोबा कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय मानो होनबा आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ बिनि थाखायनो नोंथांमोना जुदि मिन्थियोबा कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सनि गेजेरै आरो नोंथांमोना अबे अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय आपडेट खालामनो हायाखैमोन आरोना बिराद गोबाव जाबायमोन मानो होनब्ला दिनै मंगलबार थांनाय सुनिबाराव माने गोबां बारहुंखा फैनानै माने कारेन्ट थारानो जलाजोबना दङमोन बिनिफ्राय दानिसो फैदों आरोना कारेन्टआ बिनिखायनो आं नैबे आपडेटखौ नोंथांमोननिसिम नैबे फाथैलाय बिसिनाय भिडिअखौ नोंथांमोननिसिम होनो हादों आरोना नङाबा दिनैबो होनो हानाय नङामोन आरोना मानो होनोबा कारेन्टआनो गैया आरोना सानथाम जाबायमोन दिनैजों कारेन्ट फैयैयानो सुनिबाराव गोबां बारहुंखाजों माने जोंनि माने बेयाव कारेन्ट थार जनानै माने आपडेट होनो मोनासै आरोना नोंथांमोननिसिम दा नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै लाग्रो 다 문항아 속기 비약의 나 속기 니까 심시러 속기 니까 심시러 나 문항아 그거 थांनायनि सक्ति लिरना होलांनांगोन बे अब्लासो गलांगोन बेनिफ्राय खानाया थलथला लिरखौहाय नांथार' गाज्रिबो खालामथ'वाखै जाबाय जेबो बारनांला
Binin memoria tender binin memoria tender. Ah, bigule, hoya bongana. Unai no. Ayo. Jangan. Kafir jangan. Sir buku mendelai no. Jangan. Baru. Kafir jangan. Dia mereka ada bimanja. Kau tak keluar nama. Kau tidak apa. Mata tu. Kami ini macam langan rumah apa saya ketanggung deh, tu jadi apa sih segenap? Napa saya itu yang buat biji lama ya? Hawaya thujase guyang hoनबाबो गावसोर सानैजों मिलायलायबानो एथम फुटिया फैया माबालाया नोंना टाउनाव लुंदाव लंफेन गाननानै Ini yang belah munde sungguh aram mereka. Ini pun kulanga. Lalu kita tahu mau tambah, untuk lepas pun kulak ini ngabi tiba. Biku punanga, biku. Muka semua. Baru sudah itu sudah iba. Sana. Kesunalan ada di ruang. Menzendukan. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ